जोनोम मोननाय राइजिं बड'लेण्ड निउज पर्टेल चेनेल बिथांनि गासै कर्मकर्ता मावफारिफोर आरो एडिटरियेल इन चिफ आरो टेकनिकेल आरो गासै खौरांगिरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायथि बावहरदों। दिनैनि फोथाराव खौरां बिजोङा मोनसे गेदेर बिहोमा जगायबोदों। बे समावहाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेखौनो हामलायथि होनो सानो जे बिथांमोनहा राइजिं बड'लेण्ड निउज पर्टेल चेनेला जोंनि बर' समाजाव मोजां खौरां जगायथों आरो राव हारिमु आरो थामोनथा बर' हारिखौ गोजौ फारसे फोजौखोलांनायाव बिथांमोना मैखोमै बिहोमा जगायबोथों। बे समावहाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ हामलायथि होदों जाहाथे इयुन समाव बिथांमोनहा रावनिबो बायास खौरां फोसावा आरो बयनिबो गोजोन खौसेथि आरो जौगासारनायनि थाखाय हारि धोरोम बोरोन सायख'आ जासे खौरां फोसावलांबाय थानो हागोन। बेनि थाखाय आं हामलायथि बावहरबाय आरो इयुन समाव रायजो राजाफोर आरो अनसायगिरिफ्रा दा राइजिं बड'लेण्ड निउज चेनेल पर्टेल चेनेलखौहाय बजबनानै लायो बेखौनो आं आर'ज खालामबाय। गोजोन्थों। खुलुमबाय जे राइजिं बड'लेण्डनि गोथार जागायजेननाय हाबाफारि बे फोरबोआव आं गावखौनो बेयाव बाहागो लानो मोननानै गावखौनो गोजोननाय मोनदों। लोगोसे बे खौरां बर'नि जिथु खौरां बिजोंनि फोथाराव जिथु मोनसे ढौ लाबोगोन जे राइजिं बड'लेण्डआ जे बे समाव राइजिं बड'लेण्डनि बे जारिमिनाव आंबो दिनै बे बेखेवनाय फोरबोआव गावखौनो थानो मोननानै बे मोनसे जारिमिन जानानै थागोन होननानै आं मिजिंथिदों। लोगोसे राइजिं बड'लेण्डआ इयुन फारसे खौरां बिजोङाव जिथु मोनसे थाजाबफानाय मोनसे बाहागो हिसाबै इयुन फारसेबो बा सिगां फारसे जे मोनफ्रोमबो बिथिंनि समाजखान्थि रांखान्थि सोलोंथाइ खान्थि गासैबो बिथिङावनो दाजाबलु जिथु कनस्ट्राक्टिभ जे खौरांफोरखौ फोसावलांबाय थागोन आरो जेरावखि जाया मानो जे माने खना खनला मुलुगनि खना खनला जायखिजाया रोखोमनि खौरांफोरखौ दुंब्रुद खौरांफोरखौहाय साफ्रोमबो रायजो राजाफोरनो नायगिरिफोरनो होलांबाय थागोन होननानै आं मिजिंथिदों। लोगोसे साफ्रोमबो राइजिं बड'लेण्ड अनसायगिरिफोरा बे राइजिं बड'लेण्ड खौरां बिजोंखौ इयुन फारसेबो गनायथि होनानै बजबना लानानै गासैबो रोखोमनि खौरां फोसावनाय फारसे सिगांबोगोन आरो अनसायनाय होगोन आरो अननाय होगोन होननानै आं मिजिंथिबाय आरो इसोरनि खाथियावबो आङो आर'ज गाबो जे राइजिं बड'लेण्डआ दिनैनिफ्राय जिथु आगानसे आवगायबाय आरो बे आवगायनाया सिगां फारसे सिगांलांबाय थानो हागोन आरो जाफुंसार जाहैनो हागोन बेखौ इसोरनि खाथियाव आर'ज गाबनानै आङो गाहाम हामलायथिखौ जासिहरबाय। बर' खौरां बिजोंनि फोथाराव आरो गुबुन मोनसे मुं दिनैनिफ्राय सरजाबदेरबावबाय। बे मुङानो जाबाय राइजिं बड'लेण्ड पर्टेल बड' निउज चेनेल। जाय बिथां बिगोमा सुजुगिरि आरो बे पर्टेलनि सोद्रोमाफ्रा बे गोथार हाबाखौ मावनो ओंखारबोदों। गिबियावनो आं बिथांमोननिसिम गोरबोनि गोजोननाय आरो साबायखर बावबाय। आसा खालामदों राइजिं बड'लेण्ड चेनेलनि गेजेरजों बर' हारिनि राव थुनलाइ समाजखान्थि गासै बिथिङाव समजों खाब जाफानाय गोबां थासारि गोबां फोरमायथि बिथिंफोरखौ बे चेनेलनि गेजेरजों दिन्थिनायाव बर' माहारिया लोगोसे बे ओनसोलनि सुबुंफ्रा गाहाम खाबु जागोन आरो फैबाय थानाय समाव गासै बिथिंनि फारसे नोजोर गोनां दाजाबथाय थासारि फोरमायथि लाबोनायाव राइजिं बड'लेण्डआ गोख्रोङै बिफाव महर दैदेनलांगोन बेखौ आसा खालामबाय। आसा खालामदों फैबाय थानाय जानाखि जोंनि डिजिटेल जुग दुलाराय बुहुमाव बे दुलाराय बुहुमनि गेजेराव बर' खौरां मुलुगनि फोथारनि गेजेरजों जोंनि साननाय मावनाय गासै थासारिया रोखा रोखा गोग्गो महरै नुजाथिगोन आरो बर' खौरांनि मुलुगाव राइजिं बड'लेण्डनि जानाखि थांखि आदर्श नितिफोरा थांखि लानानै दावगाबोदों बेयो बयनिबो अनसायनाय आरो हास्थायनायखौ मोननो हागोन। आं गासै राइजिं बड'लेण्डनि फोलेरारि सोद्रोमा बिबानगिरिफोरनिसिम आंनि गोरबोनि रोजा रोजा साबायखर बावबाय आरो आसा खालामबाय दिनैनिफ्राय बेखेवनाय हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों समाजनि खौरां राजखान्थिनि खौरां समाजखान्थिनि खौरां रांखान्थिनि खौरांफोरनि अनगायैबो बर' समाजनि अनगायैबो बे ओनसोलनि बे रायजोनि बे हादोरनि गासै समाजनि खौरांफोरा फैबाय थानाय समाव गोग्गोयै बेरखांगोन आरो दुलाराय
नायगिरि सुबुंफ्रा रायजिं बड'लेण्डखौ गेबेङै आजावगोन गुबुन चेनेलफोरखौ जेरै आजावबोदों बेबायदिनो दुंब्रुद हास्थायनाय दुंब्रुद थांखिनि गेजेरजों रायजिं बड'लेण्डनि हाबाफारिया जाफुंसारथों बेनो आनान गसाइनि खाथियाव आंनिफ्राय गाहाम